কক খাইছে থাই जों खानामाने फारसें जों थांलायनाय दिनैबो सिगाङाव दिनै पुइला दिनाव जागा पेगजाला बिसि कामी केताल होनो बनो और अ कामीनि बर आइ लुकुरो बाय मालाने बागे दिनाव काचा पाना खाइजाका अ पाना खाइमा जागा सिनि 17 गुलागाति एसएमएस जे खबजनाय प्रत्येक जत लिडार दंबायो वा तेबं थिं ति दाबले जतन दङ ताइ सिनि जुनार चेयरमैन बाव दङ ओंके अमाकेनो सोंतिनि लुकुरो मालायका अ कामी फायै अ कामिनी लुकुरो अ कामिनी बर बाहायके दं बर कामनाय आबरं न कक सानबाय जोंरो फायलायका ओंके बरंनि बर कक साका सिनि लामा नांगौ ताइ गोबां फुट ब्रिज नांगौ अमाकेनो सों कक सालायै बाहायके बंनि जे नायमान बाहायके सोंबनो नायमानो सक्सेस खाइमान बंनि जे नायमानो बाहायके रिमान आबर सोंतिनि कक सालायका अमाकेनो प्रत्येक पारावो थाङैनो सों अमाके कक सालायो दा ओंके एकता न कक सिनि बुवागना हामदगे थांजा तंलायनानै अ कक बरगसाव जे जों थांजा मा तंलायनाय बर सोंनो एडभाइस खेयो थांजा मा तंनाय बुवागन लगे मारनाय ओंके आवाकेनो सों पारा आमचा थांगे सोंतिनि आके खाइके प्रत्येक आमचायो सिनि 17 गुलागाति बाहायकेनो सों प्रत्येक बिसि प्रत्येक कामियाव थाङे सोंनाय कक सालायनाय कमाकेनो सों थांजा तंलायै बाहायके बन नायमानो ब क्लाब खाइनाय आबन लगी जों बुबागारा जेबे सिनि 30% बागै जेनाय दङनि आबनो लगे ना बागै बागे दं मालायमान आबनो जों कक जाबाय गबसाङाव आमके तंखाके महरांजो लगे देखे केमनि फान करै जोंनो कासनानि केमनि खमता करै सिन दाबिना जोंनो कासुमानानि अमागे तंके सिन दाबि जिखबा आदायनाय के आबनो बर बिश्वास जों थांजा तंनांगौ अ थांजाना एकता सिन दाबिन तुमाने अकनो सिंतिनि कक सलायका हामबाय आबो चाइनाव वार्ड सिंगल वार्ड सिनि पेगजाला बिसि पाराकाताल